नै ओंख्रि लाबोदों आंनो नारजि ओंख्रि हे थाङो गैला ओंखाम फोरान गाबाखै आहा ए दाबो गाबाखै थेंखुरु नै नारजि फैफालायथारबाय ओमफ्राय नैबे सिबिं बाथोन दङ सिबिं बाथोन बेयो मा जाखो ए सिबिं बाथोन फै कुकि फै फैदा कुकि फैदा हे ए बिदि दिखुबाय कुकि ना फैदा दाउ जागोन बे थांसै औ गाबोन हैदो दे हाब्बाय कुकिया फैदा कुकि मा देखुजोब्बाय ए मालाय खवाथार नालाय बिदिनोसै माथो खालामबावनो बावनानै खुफ्लांबाय आङो बावना खुफ्लांबाय नै नारजि ओंख्रि जानो नायदो मोनजायाबा सिगि जानो गियोहां देनां कुकि फै थांसै फैदो थांसै गिदों ओइ दंला हनै मावजिया सैमाया हामा